माबा जागोन दा खामानिखौबा मोनगोन ना मोनला गुबुन खामानिबो गैया बेफोर जायगायाव गावैला टाइपनि जायगा बेखौनो मोनसे मोनबाय आरो बा खामानिखौबा मावनोबा हागोन ना हाया आंबो खामानिनि मुङावथ' मोनसे गुद्राबो मावफेरामोन ओजोंबा उदैया थानो हाला उखैनायजों आंहा जायखियानो जाया खामानिखौ मावनोसै आरो हाबाबो हायाबाबो मोननायबा हामगौमोन बे दादैयाबा अबाव थांखो खामानि होग्राया आंनो जायगाफोराबो बारा डेभेलप नङा माथो गोरिब गोरिब मानसि दंसोयो बेयावसो बे कम्पानिखौबो गायसनबाय माबोरैबाबो हामदोंआनो दे गोरिब मानसिफोरा खामानि मोनदों नङाबा मा मावनानै जानो बे अन्थाइ देख्रुबनानैबो गरफा गरनै न'खर सोलायनो फैसा मोनो हामदोंआनो र' बेसेरा सान्दुं गोसायाव माबायदि अन्थाइखौ देख्रुबगासिनो हिनजावफोरबो दङ गथ'फोरबो दङ नुनानै दुखुबो मोनखाङो बेसेबा खस्थ' मोनो ओइ बाबु औ दादै मा जाखो आं हागोन ना खामानिखौ मावनो औ हागोननो दे मानसि गैयानो हाबनो हागोननो आं सोंबाय मोजाङानो जाबाय दे बेनिफ्राय दा मा मावनांगोन आं दादै बैयाव अन्थाइ दङ बेखौ थिखांनानै बेयाव लाबोनांगोन अन्थाइखौबो जों थिखांनांगोन अन्थाइ थिखांग्रा मेसिनफोरा गैया नामा थिखांना लाबोग्राफोरा दङ थेवबो खायसे जायगानिफ्राय मेसिनफोरा लाबोआ मानसिफोरखौसो लाबोनो होयो अन्थाइ थिखांनो हागोन नालाय फै आंजों फैबा बैखिनि दङ अन्थाइफोरा थौ जेबो मावैया जाग्राल'आ मोनदोंना रनि दा अन्थाइ थिखांनांगौ जादों हिनजाव मानसिफोरानो मावनो हादोंबालाय आं मानो हाया जेबो गिदिर फिसा गैया खामानियानो उदैनि उखैनाया गासैखौबो मावनो बाध्य खालायो हाबिरा दाथ' हाखु दाखुबो नालाय जोंफोरनि जायगायावबो मोजां बुस्थुफोरखौबो मोना सनाफोरखौबो गाबोनो दाबसे जायगायाव थांसै सानैजों नोंनो मा नांगोन कर्ट मेरिजाव मा नांगौखाय जेबो नाङा कर्ट मेरिजसो नङा होनबा बेयावथ' खैना बायदि साजायाबाबो जायोना खैना बायदिथ' साजायनाङा र' बेनिफ्राय ओरैनो आरो नोंनो दख'ना गोदानथ' जरासे नांगोन बेनिफ्राय आं सनाखौ आस्थामखौनो लानोसै सानबाय नोंनो ना लोफोर नांगोन नाङा दे नों आस्थामखौनो बायनो नागिरदोंब्लालाय नाङा जेबो लोफोरखौ बिनो जागोन दे उनाव जागोन दे बेफोरो नांगौबा आरो गाबोन बायखानोसै नोंनो आसानफोर नांगौबा मा सनानि गोजा जाजोबगोन नामा थारमाने नोंनो नांगौबा आसानखौ सनानि बेनिफ्राय माबा आस्थामखौ सनानि होनसै नोंनो आं आस्थामखौल' लानोसै फैसा खरसा जासिगोन माथो नों डिउटियावबो थांगोनबा आसानखौ सनानि नांला दे भुटान आस्थामा सनानिबानो जासिगोन दे आसानफोरालाय लोफोरालाय बायबानो मोनोना नाङा होमबा नोंनो उनाव लागोन दे हाबायाव दे होमबालाय नोंथ' आंखौ गारना थांसिगोन कर्ट मेरिजखौथ' जागोनानो नाथाय नों बारा माब्ला फैफिनगोन बेसे गोबावजों फैफिनगोन नोंखौबो माब्ला नुगोन आरो आं मानो थांनाङा आंखौ इमसनेल खालायदों नोङो माने सानखांना माब्रैबा मोनदों आं नोंखौबा आरो आं माब्ला नुनो मोनगोन सानबेसेबा थागोन नोङो गिनाय मोनसै आं मानोबा बे साख्रिखौ दे फाग्लि मा गिनांगौ दं बेयावलाय दिनै सानसे गाबोन सानसे माब्ला थांगोन साना नों हमनानो मोननाय नङा नै आं दिनै गाबोनसो थांगोन ना नै साननैसोनि उनावनो फैनाय बायदि मोनगोन नोङो नंगौ दे मानोबा नङाबा नंगौथ' र' आरोलाय मबाइलालाय माथो जाथो मबाइल दंना सानफ्रोमबो भिडिअ कल खालायगोन आरो नों आंखौ मिसखौनो खालायनाय नङा सानफ्रोमबो फन खालायगोन रायज्लायगोन खाथियाव थानाय बायदि मोनगोन बेखौथ' खालायगोन देनाय थेवबो नोंथ' खाथियाव थानाय नङाना इसिबां गोजानाव थांगोन गारनानै बयखौबो पजिटिभ साननांगौनो पजिटिभ होनबानासो पजिटिभ जायो बेनिफ्राय जोंहा आमायनो खिन्थाबाय मामानो खिन्थाबाय नोंसा मामायाथ' फैखानांगोन ना न'नि मानसि नांगोन नोंसानिबो नोंनिबो साखि जानो थाखाय लिंखाबाय आङो थांगोन होननानै बुंदों आनैखौ लिङासै आनैखौ लिङासै माने आं नोंसोर मामाखौ लामायावनो लोगो मोनबाय बेयावनो बुंबाय आं थाङासै नोंसा मामाबानो जागोन दे सासेबानो जायो जायो दे होमबालाय आंनि आबौआ जिरायनानै दङ दिनैनो खोन्थानोसै आं बिनि बिबौ होननानै दिनैनो खोन्थागोनसै आं बेनो चान्स गोबाव खामानिया लाब गैला गासैबो खामानिखौ फास्ट मावनांसिगोन आबौ मा खालायदों आबौ बारहुंखा
आबौ नों आं मोनथिगौ आबौ नों माबोरै मोनदों नोंनि दुखुखौ आं बुजिस'नो हायो आबौ नोंसा आइया आंखौ मालाय होननानै बुङो देनाय नाथाय आं मालाय नङा आबौ न'नि मानसि आंबो सुखु दुखु आंनोबो फोरमायनो हागौ नोङा आबौ आं मोनथिगौ आबौ नोंसिनि आइया आंनि बागै गाज्रि गाज्रि खोथा बुङो नोंनि सिगाङाव नाथाय बेफोर गासिबो थार नङा आबौ आबौ दा सोर मोजां सोर गाज्रि आं बेफोरखौ जेबो सानाखै आंहा खालि मोनसेल' टेनसन आदाया न'आव फैनांगौ बेनोथ' आबौ आं नोंखौ माब्लाबानिफ्रायनो बे मोनसे खोथाखौनो मोजाङै बुजायनो नागिरबाय दङ बेफोर बाथ्रायानोथ' माने गोबां खोथा दङ आबौ नों मोनथिया आबौ नोंनि आइया गोबां खोथा सिखोमादों नोंनि आदायादि गोमानानै दङ गोमायाखै बियो नोंसिनि आदाया गावनो गोसो जानानै खारखोमालांदों नोंनि बिमानि आखलनि थाखाय बिमानि महरखौ नाया होननानै न'आव थाला होननानै बियो बेबायदि होननानैसो बियो न'निफ्राय ओंखारलांदों नोंसिनि आदाया बियो जेबो जायाखै नोंसो आदाया ओंखारसो लांदों नोंनि आइनि थाखाय नोंनि आइनि गाज्रि आखलनि थाखाय मा खोथा बुंदों नोङो आबौ बिराद दुखुनांथाव आं नोंसिनि थाखाय बिराद दुखु मोनो नोंनि बिदाया नोंनि आइनि थाखायसो ओंखारलांदों आं गावनो साखि आं गावनो मोनथिजोबगौ गासै बाथ्रा मोनथिजोबगौ आं आबौ नोंसिनि बिमाया नोंखौ थगायगासिनो गासिबो खोथानो दायनिगिरिया नोंसिनि बिमायासो बेनो आसोल गाज्रि मानसिया बेनिखायनो नों नोंनि बिदाखौ खोमाना लानांगौ जादों रनिया गावनि गोसो गोरबोजोंसो न'खौ गारनानै थांदों आबौ गोमायाखै बियो मा जानला माला खोथा बखिगासिनो नोङो नोंलाय मा मोनथिगौ जोंफोरनि न'नि बागै आइनि बागै माने एसेबां गाज्रि बुंदों मा मोनथिगौ नोंलाय आइया जोंफोरखौ माबायदि फेदेरबोदों जोंसो मोनथिगौ आइनि आखलखौ गाज्रि होननानै आसि थुनानै खिन्थिग्रा सोर मानसि नोङो सोर नोंलाय नों जोंफोरनि न'नि बागै जेबो मोनथिया बेनिखायनो जानला माला दा बुंसै आइनि बागै आरो आंनि न'खरनि बागै सोर नोङो बेबायदि बुंनो नों सासे बैसोगोरा मानसि आंनि बिबौनि बैसोनि मानसि बेनिखायनो आङो धैर्य हमनानै बाथ्रा बुंगासिनो आबौ बारहुंखा नों आंनि जिउ सना फिथरसो आबौ मा बे बोराया फाग्ला नामा मा जानला माला बखिगासिनो खोनासं नों एसे बैसोगोरा जानायखाय नोंना खर'फोरा एसे गाज्रि जाबाय खोमा डाक्टरफोरनाव देखायथां आरो फैसा गैयाबा आं हरगोन नाथाय बेबायदि जानला माला आंनि न'आव फैनानै जानला माला दा बुंफैसै अबेनि मानसि फैलाबायो जानला माला बुङो मेंनाय मोनबाय आं आदै थनैसो अन्थाइ थिखांनायावनो खिलामा गनाय बायदि मोनलायबायलै आं जिरायनोसै आं बेस्रा गोरिबफोरा माबायदि एसेबां खस्थ' मावसैबा आदै हालां ओंखामबो उखैसोबायलै आं आदै आधा घन्टाबो जायाखै खामानि मावनाया मेंबायसो आं उन्दुना थानो लुगैबाय हाय भगबान उदैया उखैनाया थानो हाला मोनजानाय मोनबाबो एसे बोलो मोनगौमोन खोमा जानोबो गरसे फैसा गैया दिनैसो बुजिबाय दे गोरिबफोरा बेसे खस्थ' जायो बेस्रा गोरिब मानसिफोरा खामला हाजिरा मावग्रा मानसिफोरा बेसे खस्थ' मोनो एसेबां बोलोनि खामानि मावनांगौ जायो बापरे बाप खामानियाबो 5टा ना 6टासिम मावनांगौ खोमा हे भगबान इसोर नायहरदोंलै एसे बापरे बाप एसेबां घन्टा मावनो दंबावो दासो आधा घन्टा मावबाय आं आयौ माबोरै थांलै बैयाव दै दङलै बेखौनो लोंना फैनोसै आं एसे बे गथ'आबो बिमानिसो लादों खोमा आबौ अख्राथार आबौ रनाय आबौ आंनि बाथ्राखौ खोनासंनाय नोंनि बाथ्रा खोनासंनो सम गैया आंहा आबौ बारहुंखा आं नोंनि असे बिबौसो नोंनि बिफानि बिफा मा बुंदों नोङो आबौ बारहुंखा नों जायखौ बिफा होननानै सानदों बेयो नोंनि बिफा नङा आंनि फिसाज्ला बक्सियासो नोंनि बिफा मा सोर आंनि बिफा मा बुंदों नोङो बेफोरखौ फाग्ला जाबाय नामा नोङो बोराय आं नोंखौ सनमान लाखिनानै जेबो बुङाखैमोन दा नोङो सिमानि बारगा जादों मा जानला माला बुंदों मा आंनि बिफा नङा आबौ नों आंखौ जेसेबां रागा जोंजों नाथाय आं थार बाथ्राखौसो बुंदों नोंसो आंनि फिसौज्ला आंनि फिसालायासो नोंनि बिफामोन बे रादाया नोंनि बिफा नङा रनिनि बिफाया नोंनि बिफा नङा
नोंनि बिमाया केरेक्टार लुज आखर गाज्रिसोमोन नोंनि बिमाया हौवा सानै साथाम दंमोन मा ओइ बोराय खुगा सम्भालिनाय बाथ्रा बुं बोराय मानसि होननानै आं दहायनिफ्राय सनमानाव दङ नाथाय बावगारगोन आं खोन्थाखाबाय दानो ओंखारलां आंनि न'निफ्राय दानो ओंखारलां होननानै बुंदों ओंखारलां मा बुजियालै अख्रामि गथ' अबेनिबा दाहाय नोंनि बिमाया फैबा नोंनि बिमानाव सोंबानो जाबाय नोंनि बिमाया हौवा थानानैबो आंनि फिसाज्लाजों सोमोन्दो लाखिदोंमोन बेनिनो नों फिथाइ बेनिफ्राय नों जोनोम जादों नों सानदों नामा रनेनि बिफाया नोंनि बिफा होननानै नों सानदों नामा नोंहा बिफा सासेल' होननानै बिफा सासेल' नङा नोंनि बिफाया सानोमोन आरो नोंनि बिमाया नोंनि बिफाखौ फासायनानै जेलाव एंगार हरनानै बुथारदों आंनि फिसाज्लाखौ फासायनानै नोंनि बिमाया बुथारदों नोंनि बिफाखौ नोंनि बिमाया बुथारदों आंनि फिसाज्लाखौ मिथिबाय बक्सिखौ नोंसाया बुथारदों मा नों इसेबां बाथ्रा माबायदि मिन्थिगौ नों नंखायबोथ' बुंनो हागौ आं नंखाय बुङाखै आबौ आंनि थैनाय फिसाज्लानि कसम नोंनि कसम नोंसा बिमाया हौवा सानैमोन आरो हौवा उन्दैनि नों फिसाज्लामोन आंनि फिसाज्लानि नों फिसाज्लामोन आंनि फिसाज्लाखौ फासायनानै उनाव बियो हौवाजों मोनथिजानानै गावनि हौवा असे हौवाजों मोनथिजानानै बियो आंनि फिसाज्लाखौ उनाव फासायनानै जेलाव एंगार हरनानै बुथारदों मोनथिबाय नोंनि बिफाखौ नोंनि बिमाया बुथारदों मा